मा खालामदों नोङो वाव ये मालै लिपस्टिक बापरे बाप ओइ खोनादों जोंनि लोगोफोरा बुंबाय दं जे नोंनि खाफाला मा जानाय बुंलाय एसे टिङाव सौदुदोंमोन आङो माने खामानि मावबाय थानायाव बेनिफ्राय एसे बौलांबाय आरो टिङावनो ना आजिखालि न'आवबो थाया ओमफ्राय जिहेतु दुकाना न'आव थाबाय थानांगौ ओमफ्राय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायग्रोदों गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय जासिदों थामनेलाव नायखाबाय नोंथांमोना थामनेलाव नायनानै फैखाबाय दासान्दि बिराद माने मा जादों बारहुंखाबो जाबाय लोगोफोर दासान्दि जागासिनो दङ गिथावना जागासिनो दङ एसे एनै थेवब्लाबो आङो दिनै गोबावनि उनाव दिनै बोथोरा थान्दा जाफिननायखाय आं दिनै मोनसे भिडिअ बानायनो फैदों मैया मोनसे भिडिअ हगारदों नाथाय आं बुङाखै गोबां मानसिफ्रा बुंदों मानो बुङाखै आदा होननानै जों माने जेबो बुंथिया गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट हरदों आरो नो प्रब्लेम बाथ्राया जाहैबाय मा नैबे बिराद सिरियास दासान्दि गोहोद गोसारदों भिडिअआ माने सासे माने अंगनबादि माने नोरजिया सुबुंजों माने सासे मोजां समायना सिख्लाया हाबा जानाय बेखौ लानानै गोबां भिडिअ गोसारबाय दा फेसबुकावनो होन माने इउटुबावनो होन बिथांमोननि काहानिखौ लानानै सोरबाया नेगेटिभ कमेन्ट हरदों सोरबाया पजिटिभ कमेन्ट हरदों दा संसारा बेनो लोगोफोर सोरबाया माने नेगेटिभ कमेन्ट हरगोन सोरबाया पजिटिभ कमेन्ट हरखागोन दा आं मानो बानायदों बे भिडिअखौ गोबांथार गोसोखांनायनि उनावबो आंहा दिनै मा दरखार जादों बानायनो दा बेखौनो आं दिनै बे भिडिअआव फोरमायगोन दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर गोबां मानसिफ्रा होनदों बेफोरबायदि जेन'बा नोरजियाखौ लानानै मा मोनखो बेबो फेसबुकजों लोगो मोनलायनाय नङा होमबा नाथाय नोंदि जे बे बाथ्राखौ बुंनो हाबाय नों सिगां सानग्रोनांगौमोन नङा होमबा जायहा नेगेटिभ कमेन्ट खालामदों आं बिथांमोननि सायाव बुंनायदों आरो नोंदि बे बाथ्राखौ बुंनो हादों नोंथाङा जे गावखौ सिगां माने दांग्रोमनानै नायगोराखै जे आरो नों बिनि गोरबो बिखासाव नों हाबनानै नायाखै जाय बिनानावा बिजों हाबा जादों नोरजियाखौ नुसेयावबो बिथांमोना दिनै फेसबुकनिफ्राय लोगो मोनदों थिगैनो फेसबुकनिफ्राय लोगो मोनलायनानै फेसबुकजों रायलायदों नाथाय हौवाया सिखोमानानै दोनाखैखि आं लेंग्रा नङा होननानै बुंना लायाखै नङा होमबा माने खिथालायखादों बिदि बिदिसो आंजों रायजानो हागोन ना बिदि मालाय एक्सेप्ट खालामदों माने मालाय गोरोबलायदों बुजिलायदों हमदांनो हादों स' बिदिखौसो होनोब्रा मानसिनि गोरबो बिखाखौ आरे नोरजिया मालाय माथो जानो नङा होमबा जों माबा मोनसे मावनानैथ' जागोन बिथाङा इउटुब चेनेलबो दङ जानांगौ ओमफ्राय जायहा गोसोआव माने बिसास दङ गावनि सायाव फोथायनाय दङ गावखौ लानानै इयुनाव माबा मोनसे जाहैनो हागोन बा गावनि फिसायखौ लानानै नोरजियाबाबो लानानै माबा मोनसे खालामनो हागोन बेया जायहा बिसास दं बिसोर मावबानो देराखै साक्सेस जायो नाथाय नों नाय बेखौथ' नों मा बुंनोब्रा बेखौथ' नों नोरजिया दाहोन दिनैनि थारिखआव जोंनि मानसिफ्रा आखाइ आथिं थासेयावबो नोरजियासो नों जायबायदि जेनेबा सापस हमनानै लादो नों जेनेबा नोङो दिनै बेखौ नोरजिया होननानै बासिबाय गुबुन मोजां हौवाजों हाबा जाबाय नाथाय बे हौवाजों नोंहा हाबा जानाया मालाबा नोंहा खहासो जानो नागिरो माब्रै नों जायजों हाबा जादोंमोन बिराद ओरैबायदि जौ फाग्ला नङा होमबा खामानि दामानि माने मावा सानफ्रामबो थासजों जौजों गेलेनानै थाबाय थायो अब्ला बेफोरबायदि हौवाजों नों हाबा जानाया साबसिन ना नैबायदि नोरजिया हौवाजों नों हाबा जानानै माबा मोनसे बिजनेस मावनानै बा फिसा फिसौ हटेल दखान होनानै मावनानै जानाया साबसिन माखौ साबसिन मोनोसो दाना मानसिसो जाहैबाय नालाय संसार जाहैबाय बयनिबो गोसोआ माने समान नङा दा बेनिखायनो आंथ' रोजा रोजा आशीर्बाद जासिगोन बे बिनानाव आरो फंबायमोननिसिम बिथांमोना गोजोरै मोजाङै रायजो जालांनो हाथों मानोना बे फंबायाबोथ' गाव नोरजिया जानो लुगैनानै जायाखैना बेस्रा दिनै बिथांनि दावदाबाव बिथांनि गोरबोआव बेसेबां दुखु दं बियो गावसो मिथिगौ मानो खारन बिथां रावबो जानो होननानै रावबो जाया जेनेबा नों जेनेबा आं दा जेरैबायदि जोनोम मोनदों आं बिदि जानो होननानै आं जोनोम जादों नामा रावबो जायाखै स' बिनि दुखुखौ गावसो मिथिगौ गावनि गोरबोआसो मिथिगौ जे बिथाङा मालायफोरनि मोजां आथिं आखाइ गोनांखौ नुयोब्ला बेसेबां गाव दुखु जाफ्लाङो हयथ' गोबां लाजियो गोबां दुखु मोनहरो ओंखारनो हायाबो जायो खिन्थु आखाइ आथिं गैया नोंहा खोमा गन्थं माबा गैया हेन्थें गैया होननानै नों लाजिनानै मा जानो नों गावखौनो बिसास लाखिनानै आंथ' गोसो जानाय आं जायाखैना
फोथायनाय मोनसे लानांगोन बिसास लानांगोन आरो नोङो गावनि सायाव बिसास लानानै खामानि मावब्लानो दिनैनि थारिखाव थांनानै थानो हानायाव जोङो जेबो माने लामा आन्दाया आरो नोंहा जरा जुलियाबो जोबखाया हिनजावानो जा हौवायानो जा गोबां हिनजावफोरबो दङ बेस्राफोर आखाइ थाइनै गैया सोरबा थोंसे गैया बेफोरबायदि आरोना खिन्थु बिसोर सोरबा दुखु जायोना दुखु जालाङोब्ला गावनि देहा सोलेरखौ लानानै सानोबा दुखु जायोबा नोरजिया जालाङो साइस्थ'फ्रा गाज्रि जालाङो स' बे ओंखायनो जों बेफोरबायदि नेगेटिभ साननो नाङा गावनि सायाव नोजोर साननो नाङा माने बिसास लानानै खामानि मावनांगौ बा नोंनि महर मुस्रियाव जोंखांलांगोन गोबां मानसिफोर नोंनि सायाव माने फोथायनाय लागोन आरो सोरबाया नोंखौ मा खालामगोन हाबाबो लागोन बाथ्राया बे आरो दा बिनानावजों फंबायजों जरा जुलि जालायबाय बिथांमोना लखिमपुरनि होननानै आं मिथिनो मोनदों लखिमपुरनि होननानै आं मिथिनो मोनदों दा बिथांमोननि अनलायनायखौ मानिनांगोन दा आंथ' बुङोसो आखाइ आथिं गोनां मानसिफ्रा बिसोरनि जरा जुलि जानायनिफ्राय बिसोरो जरा जुलि जानायनि उनाव आरो बिनि सिगां माबोरै लोगो मोनलाया फेसबुकआव दा हाबा जानायनि उनाव बिथांमोना मा मावनो लादों बेनिफ्राय जोंनि आखाइ आथिं गोनां गावखौनो सालाकसिन साननानै लाग्रा गावखौनो गोरोंसिन साननानै लाग्रा गावखौनो एक्सपार्टसिन साननानै लानानै रायजो जाग्रा सुबुंफ्रा सोलोंनांगौ गोबां दं होननानैसो आं सानो मिथिबायना मानो जोंनियाव आखाइ आथिं गोनां मानसिफोरबाबो आखाइ आथिं गैयिसो बेबायदि रोखोमनि जोंनाव हौवाफोरबो दङ हिनजावफोरबो दङ मिथिबायना आं मोनसे एसे उदाहरन खालामखाबाय माने बिसिया मावगौ सानब्लाबो फिसाया सानफ्रामबो सोरांबानो जौजों थायो बहाबा जुवा गेलेनाय थास गेलेनायाव थाबाय थायो ओजों बिसिया ओरै न'आव थानाय गोदाव सोराव हारसिं उन्दैखौसो जोथोन लानो ना मा खालामनो ना ओंख्रि लायनो ना मा खालामनो मोसौ दोस्लायनो गोदाव सोराव जानांगौ जानानै फैयो स' बेफोरखौ नायोब्ला बिखौ लानायावलाय बिहा माथो खहा जाखो जेबो खहा जायाखै जेबो खहा जायाखै बुजिनानै नाय सोरबाया दिनै मोजां हाबाखौ मोजां आखाइ आथिं गोनां होननानै हाबा लादोंबाबो नाथाय बिथांमोना गोबां खस्थ' मोननांदों मावना जानो रोङाखै हयथ' फिसाया मोजां नङा हयथ' बिसियानो मोजां नङा बेफोरबायदि जादों आरो दा गतिके जों रावखौबो जोंहा बासिनो हानाय जोंहा खुनु मोनसे गोहो गैयालै जों मानसिसो नों गावखौनो साननानै लाय जों मानसियानो सोरबा मालाबा रानथें थें होनलाला गोजौ दिन्दां जायो सोरबा हायथुथु गाहाय गुसुं जायो सोरबा लोदो फोदो जायो थ' बेफोर गासैबो जोंनि साननाय बायदि नङा जों गोसो जाबानो आं जानो हानाय बिदि नङा बावहाय इसोरासो जोंखौ सोरजिदों जायखौ जोंनि मानसिफ्रा खायसे मानसिफ्रा इसोर गैया होनना बुङो गतिके जोङो जाय मानसिया इसोर गैया होननानै सानो जाय मानसिया इसोरखौ फोथाया बेफोरबायदि बाथ्राजों मानसिफोर नों लोगो जायियानो मोजां आरो बिसोरबायदि सुबुंनि बाथ्राखौ नों खोनासङियानो मोजां मानोना बिसोरबायदि सुबुंफ्रानो महापाप खामानिखौ मावनो हायो दा आंनिफ्राय बिथां सानैनि गेजेराव भिडिअ बानायनाय उद्देश्यआ बेनो बै बिनानाव सानैनिफ्राय जोंहा गोबां सोलोंनांगौ दङ ओंखायनो आं दहायनो होनखाबाय जोंनि आखाइ आथिं गोनां मानसिफ्रा दिनै बिसोरबायदि जानो हानाय नंबा बिथांमोना मोनसे खस्थ'नि गेजेरजों दखान बिजनेस होनो नागिरदों माबा मोनसे सानदों मावनो लादों मावगोनबो बिसोर आरो बिसि फिसाय गोरोबनानै संसार जानायबा मानो हाया बिसि हायैखौ फिसाय मावगोन फिसाय हायैखौ बिसि मावगोन बिदि मावलायोब्लानो गावजों गाव क'पारेसन होलायबानो मोनसे न'खरा ओरैबायदि मोजां जाखायो दा जोंनि गेजेराव जाहैबाय मा जोंनि गेजेराव रायजो जानायाव हिनजावजों हौवाजों खोथा बाथ्रा मिलायलाया जे फिसाया मोजां बुंदों ना बिसिया मोजां बुंदों बेखौ मोजाङै बुजिलायनो हाया सानैबो ओमफ्राय सानैबो रागा रागा बेबो रागा बेबो रागा बेबो रागा बेबो रागा बेबो खदिरा फिसायाबो खदिरा बिसियाबो खदिराजोंनो दिन थांनाय ओमफ्राय न'खराव नांलाय खमलाया बारा जाबाय बे आरो बाथ्रा दा सासे नङा सासे हजम खालामनो हानाय गोहो थाया जोंनि गेजेराव आरो मानो बुंबाय थादों मोनसे बाथ्राखौ बेखौफोरखौ बुजिलायनो हायियाव बे मोनसे जाथाया जायो दा आं बिनानाव आरो फंबायखौ आं आसा जासिबाय आरो आं खावलायगोन बिसोर बिथांमोननिफ्राय बै बिनानाव फंबायनिफ्राय जोंहा सोलोंनांगौ गोबां बाथ्राफोर दं आं दिनै स्पष्ट बुंखाबाय थेंक इउ